बेरेफुंजानि जा लामा थाबायबायलां लोगोफोर दिनैहाय एकदम बै सासे लोगोनाव थांनो नागिरदों माने मैया सासे लोगोआ बाइक लांथ'दोंमोन नालाय दा बेखौनो एकदम थाबायनानै लायगासिनो दं आरो आङो दा एकदम बिराद गोबाव जाबायमोन ना लोगोफोर नङा होमबा भिडिअआव फैनो हायिया दा दिनैहाय फैनो हाबाय आरो दा बेस्थ'आनो जोबा आरो आंनि लाइफआव माने आं सानो माने गासिबो बेस्थ'आ माने आंनावल' नामा सानो आरो लोगोफोर किन्तु बयनावबो दं जानो हागौ आरो जाखागोन नङा होमबा दा बेस्थ'आथ' बयबो दं लोगोफोर नङा होमबा होमब्लाबो माने जोंनि लाइफनि बेस्थ'आ आलदा आरो नङा होमबा माने बै साख्रियालफोरनि लाइफ आरो सोरबा बिजनेसमेनफोरनि लाइफ आरो बे गिदिर गिदिर मानसिफोरनि लाइफनि माबायानो काहानियानो एसे आलदा आरो नङा होमबा बिसिना माने लाक्जारिस देखायनानैनो माने मोनजायो मोनलोङो आरो माने गोसो बायदि माने गावनि लाइफखौ बिथांमोना माने दैथिंलांनो हायो आरो नाथाय नैबे जों गरिब गुन्द्राफोरनि लाइफआ माने बिराद दुखुनांथाव आरो नङा होमबा माने गुबुनफोर बायदि सानसे साननै एबा एसे गोबाव सम माने बेरायनानै जानांगौबा जागोन लास्ट पर्यन्त बै लामा सामाफ्राव माने बै थोरसि लानानै बे लामा दथ'खाफ्राव माने जिरायनानै बे थाइसे थाइनै माने होलांनायखौ जानांनाय बायदिसो जागोन आरो माने जोंनि लाइफआ बेफोरबायदि आरो माने बिराद दुखुनांथाव बे गोनां आरो गैयैखौ बे इसोर भगबाना मानो हरा माने बेखौ साननांगौ जायो आरो नङा होमबा लोगोफोर दा जिखुनु हक माने बेफोरो माने मा होनो इसोरनि सोरजिखानाय नङा होमबा जानांगौ जायनि लाइफआव जाय जानांगौ जायो बेफोरबायदि जालाङो आरो दा जिखुनु हक लोगोफोर दिनै माने फंनैसो बाथ्रा सावरायगोन गोबाव समनि उनाव नुजानायजों लोगोसे दा बोथोरा फैलायगौ नङा होमबा मा बोथोर रायजोफोर बै बोथोर रायजो राजाफोरखौ थगायनाय बोथोर नङा होमबा दा माखासे समनि गेजेरावनो बै बिटिसि इलेक्सना जोंना एकदम खाथि फैगासिनो दं आरो माने गोजाम बोसोरा थांनानै माने बै गोदान बोसोर फैनायफोरबायदि फैयो आरो बे इलेक्सन होननाय बुस्थुफ्राबो दा बै समा सफैबाय नालाय दिनै गोबां दैदेनगिरिफोरनि गेजेराव माने बिराद माने थगायनाय पाब्लिकफोरखौ ना माबायदि रोनाव होनाय बोथोरा फैलायगौ आरो लोगोफोर नङा होमबा दा जिखुनु हक लोगोफोर नङा होमब्ला माने समजों लोगोसे माने बयबो गाव गावनि माने लामाजों आगान सुरनांगौ जायो नङा होमब्ला थिग दिनै बेबायदियैनो बै सोरगोनिफ्राय माने इसोरफोर बा भगबानफोर ओंखारबोनाय बायदि मा जादों दिनैनि दिनाव गोबां माने दैदेनगिरि बिथांमोनहा माने नामायबोबाय आरो नैबे हायेनाव आरो रायजो राजा आरो मा होनो जोंनि मा होनो बर' फिसाफोरनि थाखाय मोजांनि थाखाय साननानै ओंखारबोबाय आरो दा थिग बिदिनो जादों लोगोफोर दिनैनि दिनावबो दा दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिथांमोनखौ लानानै दिनै फंनैसो बुंगोन नङा होमबा दा बिथांमोना दिनैनि दिनाव गोबां जायगायावनो बिराद गिदिर माने डायलग होगासिनो दं खोनादों नङा होमबा दा रायजो राजाफोर दिनै सोरांबानो नुयो बिथांमोना बबे जायगायाव मा होनदों मा होनाखै दिनैनि दिनाव माबा मोनसे खोथा माने रायज्लायखोमानो हाया आरो नैबे ससियेल मिडिया जुगाव नङा होमबा दा बिराद गिदिर कमिटमेन्ट होलायबाय बै बोथोरखौ नाहरनानै नङा होमब्ला नाथाय जों बेखौसो सिन्था खालामनांगोन दिनैनि दिनाव नङा होमबा रायजोफोर बै समाव बिथांमोनहा जेब्लानाखि बिटिआर सान्थि सुक्ति लाबोदोंमोन दा बै समनिफ्राय बिथाङा बबे जायगायाव मोसानानै थाखो नङा होमबा बिथांमोनहा बै समाव इसिबां गोबाव बे 4 बोसोराव NDFB बिदा फंबायफोरनि थाखाय फंसेबो खोथा बुंनो हायाखिसै आरो गोबां डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंदोंमोन दा बिथांमोना बेखौबो मावनो हायाखिसै नङा होमब्ला दा बेफोरखौ जावले लाबोबाय थाला रायजो राजाफ्रा मिथिखागौ नङा होमब्ला दा दिनैनि दिनावबो नैबे समाव बिदिनो जागासिनो दं रायजोफोर दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा मा जालायखो माने बे 3 दान आरो 6 दाननि गेजेराव माने NDFB बिदा फंबायफोरखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ नङा होमबा मोजांनि बाथ्राब्रा लाबोनो हायोबाथ' मोजांनि बाथ्रा खिन्थु नोंथांमोना दि बै समाव बबे जायगायाव थाखो एसे गोबाव दासो नैबे इलेक्सन खाथि समाव नोंथांमोना मानो बेफोरबायदि बुंनो गोनां जाखो
नङा होमबा ससियेल मिडियानि गेजेराव आरो बेजों लोगोसे मा होनो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां नेहाथारि बिथाङाबो बुंदों माने गोबां बाथ्रा बुंदों बिथाङाबो माने दुलाराय बर' फरायसा आफादफोरखौ जाय बिथांमोना सोंखारिदों आरो जाय बिथांमोना गाज्रि मुं सुनानै माने दुलाराय बर' फरायसा आफादखौ माने जोबस्रांनायनि लामाजों जाय बिथांमोनहा लांगासिनो दं बै बिथांमोनखौ खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो कनसिडार होआ रेहाय होआ होननानै माने बुंगासिनो दं ससियेल मिडियायाव नङा होमबा मोजांनि बाथ्रा दा बिनि सिगां जोङो साफ्रोमबो बर' रायजोआ साननांगोन दिनै मानो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनि साफ्रोमबो रायजोआ मानो गाज्रि मोननो गोनां जाखो मानो दिनै सोरांबानो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मानो मुं सुनांगौ जाखो एबा मानो बखिनांगौ जाखो नङा होमब्ला बेफोर माने मोनसे खारन दं खारन गैयाबा माब्लाबा मोनसे आफादखौ जिन्दगियावबो रायनो हाया दे हागोन गोरोन्थि गैयाबा सोरबा दाय गैयै मानसिखौ नों रायैलाय मा अबस्था जागोन माने खावलाय मोखाङा बै लुन्दान मोख्रा बे खावलायाव बायदिसिना जानानै माने सोनानै लानाय अबस्थासो जाबोगोन आरो बेरे जथाफोर जोनाय बायदि दा बिदि आरो भुल गैयाबा माब्लाबाबो सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादखौबो दुसिनो हाया सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौबो बखिनो हाया रायनोबो हाया आरो बेजों लोगोसे नेहाथारि बिथांमोनखौबो दिनै सोंखारिनो हाया आरो दा दिनैनि दिनाव मानो सोंखारिनांगौ जाखो दिनै सोरबा BPF दोलो एबा सोरबा माबा मोनसे कंग्रेस दोलो दा बैफोरनि हान्जायाल' दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ माने दुखु मोनाखै समग्र जोंनि बर' रायजोफ्रानो दिनै दुखु मोननांगौ जादों जिहेतु बिथांमोना जे लामाजों जोंनि बर' फिसाफोरखौ लांनांगौमोन बिथांमोना बै मोजां लामाजों लाङालासिनो दिनै जोंनि बर' फिसाफोरखौ माने जेंसि गोनां लामाजोंसो माने जोंनि बर' रायजोफोरखौ माने आगान सुरहोगासिनो दं आरो दा बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गिदिर डायनामिक लिडारफ्रा बुंमालाय मा जानो आबसुखौ दिनै सोंखारिब्ला माबा मोनसे एक्सन लागोन दिनै दिपेन बर' बिथांखौ माबा मोनसे होनोब्ला माने निमाहा होनाय जानाय नङा दा बैफोरखौ होननायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादा एसे गिदिंनानै नाहरफिन आरो मानि थाखाय नोंथांमोना बे बाथ्राफोरखौ बुंजादों नङा होमब्ला रायजोफोर दा गाइस गोबां दैदेनगिरि बिथांमोना बुङो बबेबा मोनसे राजनिति हान्जाया माब्लाबा मानिबा जाहोनाव माने जोबलांनो हागौ आरो जोबलाङो नङा होमब्ला आरो बिनिफ्राय मा होनदों माने माहारियारि आफाद जेनाखि जोंनि माहारियारि आफादा माब्लाबाबो जोबनाय नङा आरो हारिनि थैनाय थांनाया माहारियारि आफादावनो थायो आरो नङा होमब्ला बेथ' नंगौ दा जोङो साननो गोनां खोथाया बेसो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा माहारियारि आफाद नङा होमब्ला दिनै बिथांमोनहा दिनै जोंनि माहारियारि आफादनि जानानै खामानि मावबाय थायोब्ला मोजांनि बाथ्रा नाथाय जोङो दिनैनि दिनाव मा नुनो मोनो जायनाखि जोंनि माहारियारि आफाद बे आफादफ्रा दिनैहाय जोङो मा खालामनाय नुदों माने राजनिति हान्जाजों बिथांमोनहा लोगो जानानै एबा इबसुखौ दिनै राजनिति हान्जायाव माने सरजाबनानै जों दिनै खामानि मावबाय थानायखौसो नुदों रायजोफोर नङा होमब्ला बिदिब्ला दिनै हाजारखि माहारियारि आफादानो होनथों जिहेतु बिथांमोनाव दिनै राजनिति हान्जानि मोनसे दागो दं बिदिब्ला बै जोंनि बर' माहारियारि आफाद एबसुखौ फोथायबावगोन रायजोफ्रा दा जोङो बेखौसो साननांगोन दिनै जोंनि हारिनि मोजां खामानि मावनो थांनाय समाव बिथांमोना राजनिति हान्जायाव दिनै आगान होबाय दा दिनैनि दिनाव जों साफ्रोमबो बर' रायजोफ्रा बेखौसो सिन्था खालामनांगोन नङा होमबा रायजोफोर दिनै बिथांमोना सोरबा जोंनि रायजोफोरखौ सोंखारिनायनि सिगां बिथांमोना सिन्था खालामनांगोन बै जोंनि बर'नि माहारियारि आफादफ्रा बैफोरबायदि खामानि मावबाय थायोब्ला बे माहारियारि आफादफ्रा थागोन ना थाया आरो जायनाखि माहारियारि आफादाव माने जोंनि बे गोथार दुलाराय बर' माहारियारि आफादखौ जाय बिथांमोना गाज्रि माने गाब फुनदों बै बिथांमोना रायजोफोरजों थारैनो निमाहा मोनगोन दा रायजोफोर दा समखौ नेनानै दं गोबां रायजोफ्रा जोंनि समुग्र माने दुलाराय माने
मा होनो BTC नि रायजो राजा आरो गोबां माने जोंनि नन BTC नि रायजो राजाफ्राबो दिनै माने बिथांमोननि मावनायखौ नेगासिनो दं। फैगोन बै समफ्राव बिथांमोनहा सोरनि जानानै खामानि मावगोन रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय नोजोर होगासिनो दं आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा माने जों बर' माहारिनि थाखाय मा खामानि मावगासिनो दं। दा बिथांमोननि मावनाया जुदि गोरोन्थिब्ला रायजो राजानि नोजोराव जुदि गोरोन्थि जाबायब्ला माने जाय बिथांमोना दिनैनि दिनाव माने साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बिथांमोना दम होनो हादों, दमखिनो हादों, थिग बेबायदिनो बिथांमोनाबो दिनैनि दिनाव माने रायजो राजाफोरनिफ्राय माने रेहाय जागोन ना जाया बेखौ सिन्था खालामनांगोन बिथांमोना दिनैनि दिनाव, नङा होमब्ला लोगोफोर? दा जोबनायाव एग्जाम्पल हिसाबै आङो फंनैसो बुंनो सानबावदों आरो दा बेनो जाबाय बै समाव जेब्लानाखि MP इलेक्सन जानो थांगासिनो दंमोन, दा बै समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा माने गोथोङै माने थोंजोङै मा खालामदोंमोन माने UPPL आरो BJP खौ मदद होनो थाखाय रायजो राजाफोरनाव भट मागिदोंमोन, नङा होमब्ला? दिनै देरहालांबाय, दिलीप सयकिया बिथाङाबो देरहालांबाय आरो जयन्त बसुमतारी बिथाङाबो देरहालांबाय, नङा होमब्ला? नाथाय बिनि गेजेराव दिनै बिथांमोना जोंनि बर' हारिनि जेंनानि सोमोन्दै मा बुंखो बै पार्लामेन्टआवलाय? आरो अदालगुरियावसो देरहादोंमोन दिलीप सयकिया बिथां। दा बै दिलीप सयकिया बिथाङा दिनै देरहालांनायनि उनाव जोंनि बर' हारिनि बिथांमोनहा मोजां खामानि मावनो नागारै जोङो माने मोजां खामानि मावनो थांनायाव माने मा नुदों बेखौ हेंथासो नुबाय आरो। बिदिबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सिन्था खालामदो जाय बिथांमोनखौ दिनै आबसुआ देरहाहोहरदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा, दिनै नोंथांमोना मानो बै देरहानाय दिलीप सयकिया बिथांखौ मानो फंसेबो बाथ्रा बुंनो हाया जोंनि हारिनि मोजां मावनो? दा थिग बेबायदिनो दिनैनि दिनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ माने जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा मोनसे गोरोन्थि लामाजों थांनायखौ नुबाय आरो लोगोफोर। दा दिनैनि भिडिअ'आ एसे गोलावद्रायबाय, दिनै बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। थेंक इउ।